lẹ phơi lục làm à hai खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ आं गोजोन मोनाबिलिनि बयखौबो आंनि नोंथांमोननिसिम आं जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो आंनि न'आव ओंखाम गोरलै जानो फैयो बिफानि न'आव फंबायनि न'आव आंनासो साबसिन होखाव बाजै होखाव फुङाव गैया निरामिस दङ लावदुम नुदों आं खेमसे नोंनाव सारदों हालौबाय थाबा आंनालाय आं ओइयाव माबानाव होबोगोन माबानाव देखाराम देराफानाव जाफैदोंमोन ओमफ्राय आंबो एसे खेबबाय थावो नै सिगांनिफ्रायनो होनबालाय matiku खेबलायसै दे गोथाव ओंखाम गोरलैनि गोथार वाव नै ओंखाम गोरलैनि ओंखाम गोरलै बिस्रा बेलाय मा दं अनला संनो नागिरदों बाव जोंहा नै ओंखाम गोरलैनि बेदरा रेडि जाहांबायानो आरो नैबाव मा दङ माबानि अनलानि ओंखाम गाबोन थांसै दिनैलाय मा ओंखाम गोरलै जानो थांबावनांगौ गाबोन थांगोन मोनायाव थाङा दे Pilih mana deh? Itulah. Pilih. Wah. Pak. Cium. 천천히 맞아 돼. 밑에 자대. 에이, 그나 맞아 되냐? 자대. 말아다 자대 밑에고. này đi đâu